दिनैनि भिडिअआ बे न'निफ्राय बे दरखंनिफ्रायनो स्टार्ट ओमफ्राय थांगोन जाहैबाय दिनै बासबारि एकदम बिराद गोलाव समनि उनाव दिनै ओंखारहैनि ओमफ्राय बै गामियाव गोलाव सम जाबायमोन थाङाखै जों बे गामियाव थांनायनि समाव जों थाङोब्ला ओरैबायदि हालाद गाज्रिमोन मोजां नङामोन माने मा होननानै बुंगोन अमा राजाखौ बिदा गेदेर अमा राजा बेखौ गोसोखाङो जों थादोंमोन बावहाय अमा राजानि न'खर दंमोन फेमिलि दाथ' बिसिया ओरै थाबाय अमा राजारियाबोथ' रुंसारि जालांबाय बा मुंख्लं जालांबाय बिराद एक्टिभमोन बिबो ओरैबायदि एक्टिभ मा जाहोनाव मा बेखौ बुरखांनो थाङोब्लाथ' गोलाव सम गोलाव जारिमिन अमा राजाखौ गोसोखाङो बियो आंखौ फंबाय असे बायदि मानियोमोन आरो ओमफ्राय आंबो बिखौ बिदा गेदेर बायदि ओरैबायदि मानियोमोन बिनि बाथ्रा बुंनाय मानसिखौ नुनाय समाव रागा खरा बायदि नुगोन खिन्थु रायोबोमोन आंखौ आंनि सेनियरमोन नालाय ओमफ्राय बाजाराव जुदि माबा मोनसे जै गावनि लाबाय आंनो लाबोआ लाफानो माब्लाबाबो थाया बे लाबोथारगोन गस्ला लादोंबा आंनोबो लाफाथारोमोन बियो ओरैबायदि मानियोमोन आं बिनि अननाय आं असे बिदानिफ्रायबो आरो असे बिफानिफ्रायबो बेफोरबायदि मोनफेराखैमोन माने मानिदों आरोखि बियो मा बायदि मोनथाय बिनि अननायानो एसे बेलेग आरोखि बाजैखौ बागमारायाव लोगो मोनो सम माबायदि रायलायगोन गोसोआ बोरैबा नांखाङो माने फंबाय दं सासे फंबायजोंबो रायलायो सम अमा राजानि फंबाय थ' जियानो जाया मानो बै जायगायावहाय अमा राजाजों आंजों मोनसे न'खराव बा अमा राजानि बिहावनि न'आव जिरायनायफोरखौ गोसोखाङो सम बिराद बोसोरनि उनावहाय थांनो नागिरदों थांनानै फैनि एसे नुजायैयाबो गोबाव जाबाय देहा थिग नंला दे थांग्रोनि लोगोफोर नङा होमबा ओरैबायदि जायगा ना बा दा बुंसै आरोखि बे आदिबासि जुग ओमफ्राय जोंनिया लोगोफोरा मा खालामब्ला बायजोबखोथाय खनसे स्रायनो खोन्थास्रांला जोबनोसै आं नै बेफोरबायदि आरोखि माने मा होननानै बुंबावगोन सेंग्रा गोजा जाहैबाय बे लामाया थांगोन जाहैबाय लालमाथि ओमफ्राय डाइरेक्ट बासबारि ओंखारहैगोन ना बे ओनसोलाव फ्रायानो आदिबासि गोजा हक्काटा चालाकानाया होननाय जायगा आरोखि बियो न'फोरखौ नायबानो सिनायगोन मानसिखौ नुलायनो नाङा आदिबासिफोरनि न'खौ नुब्लानो सिनायखायो आरोखि मथथे ओमफ्राय नै गुवाहाटीनि बस एकदम लामाफ्रा नायदो डेन्जार दा डेन्जारखा ओमफ्राय लामायाथ' बे बेसे बोसोरनि जाथावथाव बेथ' मथा मथि 17 बोसोरनि सरकार बानायनायावनो दं बायदि आरो बियो दा 5 बोसोरिया सरकारालाय 5 बोसोरनि लामा बानायदोंबाथ' बे जों दा आरामनो बेयाव माने गोसोमसो लामाया एकदम जोंलायसिगौ आरो जोंजोबनांसिगौ जेरै हाखरा थानो नांलामोन आरोखि 5 बोसोरा साबसिनमोन ना 17 बोसोरा साबसिनमोन 17 बोसोर आरो 5 बोसोरखौ साबसिनाथ' माने रायजो राजा बुंसिगोन दा डाइरेक्टनो बुंथ'नो हाला दा एक्सन डिबिफोरनि माबाया बे 5 बोसोर 17 बोसोरनिखौ एक्सन डिबिनि गोदान हानजायासो माने रायजो राजाफोरजों गोरोबनानै बेसेबां आवगायलाङो नुलांसिगोन बेखौ थ' बाथ्राफोरा बिदिनोसै बे लामाया गसाइगाव डाइरेक्ट थाङो ओरैहाय ओमफ्राय दा थांगोन जाहैबाय जोङो बासबारि चल्ल' बिदिब्ला ओइ चल्ल' होनो मोनालै आंना फुराना गामि जायगाया जाहैबाय लालमाथि बियो बे जायगायावनो थाना बोरायलांदों अफ्रिया गोदोहाय ओमफ्राय बै बे हाजोआथ' गोथैबारिसो बेयावनो उन्दुयोमोन जों सिगाङावहाय दङ बर' गामि जोबसै आरोखि बावहाय लालमाथि बेसेबा बोसोरनि उनावहाय दिनैसो फैदों बिनि लामाया बिराद सलिड जाबावबायलै बे हाजो थख'सो बै हाजोआ बिनो गोथैबारिया औ बैफोर बर' गोजा बे हाजोआवनो थानानै थांबाय आरो जों गोदोहाय फुरा बेफोर बर' गामि जोबथारसै आरोखि फास्टिबारि
बे हाजो फुरा ओरै नाङो गेजेर गेजेर दङ जा जादों बेयो दुखुनांथाव आरो जोङो बर' फिसा हिसाबै स्पेशली 6 किडल एरियायाव थायो हिसाबै जों बेबादि मोनसे गिदिर गिथावना खामानि मावनो आखायाव लानायखौ जोङो निन्दा खालामो जों बयबो मिन्थियो जे जोङो 6 किडल एरियायाव दङ आरो गुबुन मोनसे बयनिख्रुइ गिदिर खोथाया जाबाय जोङो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियायाव दङ 6 किडलनि ओंथिया जाबाय जों गावखौ गाव खुंनो मोननाय मोन्थाय एबा सेल्फ गभर्नेन्स और मा होनगोन बेखौ सेल्फ रुल सिस्टेम आरो जोंहा खाफाला मोजां जों 6 किडल एरिया मोनदों जुदिও जोङो आलादा रायजो मोनाखै नाथाय बे 6 किडल एरियायाव माबेबा सोरखारा गोसो खालामनानै सोरनिबा हाखौ सोरनोबा होनो हाया बेखौ सेल्फ रुल नालाय जोंनि 6 किडलनि सोरखारासो बेखौ मावनांगौ नाथाय जों दिनै जों बेयाव नुदों जे जोंनि बिटिसि सोरखारा मा खालामदों हाखौ एलटमेन्ट होदों नाथाय मानो होदों बेयाव क्लियारलि लिरनाय दङ जे इन view of the cabinet decision of the Assam government आसाम सोरखारा केबिनेट जथुमायाव थांखि लाखाबाय जे बिटिसिनि सिङाव थानाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि आन्डाराव थानाय बे बासबारिनि बे गिदिर एरियाखौ 3000 बिघा हाखौ एपिडिसिएल नि मुङाव आम्बानी ग्रुपनो होनाय जागोन होननानै आदानी ग्रुपनो होनाय जागोन होननानैहाय आसाम सोरखारनि केबिनेटआसो बे डिसिजनखौ लादों जाया नम्बर 1 आव बियो आइन बेरेखा जोंनि भारतनि संबिजित बेरेखा संबिजिताव लिरनाय दंखायो जे 6 किडलनि सिङाव थानाय हानि सायाव आसाम सोरखारहा स्टेट गभर्नमेन्टहा मोनथाय थाया आरो बेखौ खालामनाया दिनै संबिजितनि बेरेखासो खालामनाय जादों तो दिनै बिटिसि सोरखारा जिथु लाइजाम लिरबाय बे लाइजामखौ आसाम सोरखारनि केबिनेट सोरखारा लानाय डिसिजन एबा थांखिखौ बेस खालामनानैसो बिनि सायाव सोनारनानैसो दिनै हा एलटमेन्ट होदों दा बथनाव फैनानै जोङो बे फरजासिमाव सफैबाय एकदमबारे नै बिसिबां बारायखो जोंनि गामिया दा बे हिसाबै आरो जोंनि फिसा फिसौफ्राबो बारायलांगोन दा बेवहाय चिफ सारखौ आङो रिक्वेस्ट खालामदों सार जोंना नैबे जिनिसा बे प्रजेक्टआ जुदि जायोब्ला जोंहा खुब उसुबिदा जागोन जों बन्सित जानानै थागोन जोंनि गथ'फ्रा न' लुनानै थाहैनो हानाय बेफोरबायदि हाया जोंना थानाय नङा जों एखेबारे बन्सित जानानै थागोन आरो नोंथाङा खेबसेनो मोनसे लिस्टैनो क'क्राझाराव डेभेलप होनानै बिएसएफ केम्पबो मोनसे बानायबाय बेयावनो एखे लिस्टआवनो आरो बेयावहाय रेलवे कस्ट फेक्टरिया बेखौबो बसायना होबाय आरो जुदि नोंथाङा नैबे जिनिसखौ जुदि बसायबावोब्ला जोङो माबायदि बन्सित जानानै थागोन जों बिराद खस्थ' मोनगोन सार जोंनि फिसा फिसौफ्रा इयुनावहाय जोङो थांनानै थानाय बा न' लुनानै थानाय बेफोरो जोंनावहाय जेबो थानाय नङा नंखायनो नोंथाङा अननानै नैबे जिनिसखौ बे प्रजेक्टखौ जुदि अननायनि गेजेरजों माबेबा मोनसे गुबुन जायगायाव जोंनि पर्बतजरा एलेकायावनो नोंथाङा जुदि लाङोब्ला खुब मोजां जागौमोन होननानै आङो चिफ सारावबो गले गले खावलायहैदों थेवबो जोंनि उन्नति होननानै चिफ सारा खालि बेबायदिल' बुंबाय थायो आङो जोंनि नाय गथ' गथाय फिसा फिसौ माबायदि संसार जानानै दङ बेसेबां दुखुनि गेजेरजों लासै लासै फुजायाव फैनानै जोङो एसे औवा थुवा गायनानै रबार बिफां गायनानै सोरबाबा जाहा एसे गायनानै जोङो रुजु रुमु बेयावहाय जों दासो मोनजानो लाइनाव फैहांदों दिनै बेखौ जुदि चिफ सारा प्रमद सारा जुदि जोंखौ बिनिफ्राय जुदि एरख'नानै लाङोबा एरख'नानै बहायबा दोननानै जुदि बे जिनिसखौ बसायोबा जोंनि फिसा फिसौफ्रा आरो जोंनि अबस्थाया मा जागोन आङो बेखौबो चिफ सारनि सिगाङाव बुंदोंमोन दा नंखायनो आङो मा बुंबावनो आब'खौ आङो रिक्वेस्ट खालामबाय जाहाथे जों मा खालामबा मोजां जागोन बेनि जाहाथे मोजां जोंनो सुबुरुन होलाङो रायजो राजाफोरनो सुबुरुन होलाङो बेखौनो आं खावलायनानै
दाना जाहैबाय ओंखाम जानायनि फालासै उफाय गैया फाग्लि जरा गामियाव फैदोंमोन ओमफ्राय आदानि कम्पानिनि हा हगारनाय नारा नाथा जादलायदों एसे मेडाम अनजालिनि माखासे बाथ्रा बुंनाय बेखौबो नुखाबाय जानांगौ ओमफ्राय खाथियावनो ना जाना लाहैनि ओंखाम ओमफ्राय माखासेखौथ' दाहाय खोन्थालांबावनोसै रायजो राजाफोर गोबां दंमोन सावरायबाय एसे जाग्रोनि एसे बे बारावहाय बिलाथि गारियाव गाखोबाय माने स्करपिय' गामिखौ नागारलांनोसै नालाय नै उनाव सानै दंबावो नैबेजों आरो बगा मुला ना मा होनगोन बै सासे गोसोम मुला ओरैबो खुसिया मुला ओमफ्राय नैबेथ' आरो चाइनिस मुलाबावसो दंलाजोबो जों गासैबो ओमफ्राय गामिनि रायजोफोर बिदाय लाबाय ओइ आदैमोन मादैमोन बाय बाय आरो दादा बे गामिखौ बे जायगानिफ्रायनो गारि सिंनिफ्रायनो बिदाय लाथ'नोसै आरो मोनसे गामियाव थांबावनि नायबावनि बे जायगायाव सानसे समनि बाथ्रा बेखौ गोसोखांफिनो साल बागानखौ नुब्ला